हान्थिनाय आंनि बे जिउनि लामायाव सानोमोन आंबो हारसिं दंमोन आन्दायनानै खोमसि हाब्रां गेजेराव नागिरबायदोंमोन हेफाजाब मोननो लोगो नाथाय रावखौबो मोनस' हायासै रावखौबो सिनायस' हायासै सौथुनानै गोग्लैबायदों दुखु मोनदों मानोना सारिगिदिं खोमसिजों बुंफबनाय मेगना मोदैजों बुंफबबाय गोहो गैयि जालांबाय आसा गैयि जालांबाय गोथाङै थानो गोसो गैयि जालांबाय नाथाय सोरबा दंमोन जाया आंखौ नागिरगासिनोमोन जाया आंनो गावनि जोंबाय थानाय देंखोनि स्रांखौ होलांबाय आसा गैयि समाव आंनो आसा होलांबाय गोहो गैयि समाव आंनो गोहो होलांबाय दुखुजों बुंफबनाय आंनि गोसोखौ रंजानायजों बुंफबहोबाय आंनि मेगननि मोदैखौ आंनि गाबनायखौ मिनिस्लु मिनिनायजों बुंफबहोलांबाय आंनि थैहांहां अबस्थायावबो आंनो गोथां जिउखौ होनानै थांबाय आंनि लोगो गैयि समाव आंनो रदाय होनानै गालांबाय अरायबो आंजों लोगोआव थानायनि आंखौ लोगो हमफैफिननायनि जिउनि लोगो जानानै थांबाय आंनि अराय समनि मुङा जाहैबाय बिनि फोरबु जिसु